Oh my god. Hello लोगोफोर मोनाबिलिनि गोजोननाय बयनिबो हरबाय बे समाव जोङो मोनसे डेन्जारेस जायगायाव जों थांनो नागिरगासिनो दङ खोनानो मोनो दिनै जाय जायगायाव दिनैसिमबो दिनै थांनो हारसिं थांनो हाया बेयाव सिगियो माबा भुट नुजादेरो मावजि गोसोम नुजादेरो माबा माबि शब्द साउन्ड होयो दिनैहाय बेयाव हारसिं थाङोब्ला सोरबा माबा माबि नुजादेरो जेनेबा थांनो हायो दिनै बे जायगायाव आं दिनै थांनो रेडिसै आं साननो गोसोआव बेयाव मा दङ दिनै आङो थांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था आरो जायफ्रा थुलारासि गिख' बिथांमोना आंनि भिडिअखौ नायब्लाबो जागोन स' आं बिदिब्ला थांनि आं एसे ड्रेसफोर गाननि बेनिफ्राय आङो जाय जायगायाव थांनो हाया बे जायगायाव आङो स्रोद थांगासिनो दङ बे जायगाया ओरैबायदि दन्दरबारि खोमसि रावबो थांस'यै सिरि साइलेन्ट जायगा थानोबो हानाय भुतफोर माबाफोर नुजानोबो हानाय जायखिजाया मानो आं थांगासिनो दङ र' आं ड्रेस गाननि गाइस आं रेडि जाबाय बे समाव आङो थांनोसै आंनि आखायाव मात्र दाबा फिसा गंसे दङ टर्च दङ टर्च आरो सिखा आङो थांनोसै बे समाव आङो थाबायलांनोसै बबे जायगायाव थांनो हाया बे जायगायाव आं थांनानै नायगोन मा नुयो आं नोंथांमोन देखायगोन आं बेजोंनो सेल्फटेप खालामगोन आं हास्रोदजोबगोन आङो मावजि गोसोम नुयो ना भुत नुयो आं थांगासिनो दङ हास्रोदनानै आङो हागौमानि नोंथांमोन देखायनो नाजागोन आं थांगासिनो दङ गाइस खोमसि जाबाय नै आं थांगासिनो दङ हाइस नै बे हाखराव भुत खारो भुत बे हाखराव गाइस नैबे हाखराव थांगासिनो दङ सिरि गाइस लामाया बिराद खोमसि नै जेबो नुवा खोमसियैनो सिरि गाइस बेयावनो सुरु जायो बेनि सुरु माने बेनिफ्रायनो माबा माबि ओंखारो बाक्सु नैबेजों माबा माबि ओंखारो होनना बुङो आरोना नैबे नै गाइस नै आब्रा गोजौनि गाइस नै बोरैबा नुजाबाय नै जायगा खिन्थु गाइस बे केयारफुल नै ओरै हाखर दं नै वाव oh my god गाइस नै गुदुं मोनबाय नै हाखर मोनबाय नै गाइस हाखर खोमसि oh my god नै सिरि जालायबाय दासो थाबायलांनायनि बे आब्राखौ ओरैनो नै आसुगुर सिन दं आसुगुरनि बे आसुगुरा बुब्रालांदों गाइस खोमसि दरसि आव my god oh my god आव नै wow Ayuu guys Bapak Nusantara masuk ke bhood Bapak Nusantara itu dondor guys wow oh my god Bapak sedang marah guys guys agak geser nih Bapak guys dangerous agak mari wow aku oh my god guys mamaku bhood guys mamaku bukan kalau biar mana guys mama ada juga kain sedang ada bema wow guys bema dangerous ya Logover, जों दिनै मोनथाम मोनब्रै डेन्जार जायगायाव थांबाय आसा खालामदों नेक्स्टआव थांबावगोन बेयाव जों थांनानै